हेलौ लोगोफोर खुलुमबाय। आं दिनै मोनाब्लाबो मोनसे भिडिअ होनो नागिरदों। माने दा एबसुजों एनिथिं एमजिजों दावराव जागासिनो दङ। बेखौ लानानै मोननैसो खोथा बुंलांगोन। दा जेन'बा एनिथिं एमजिखौ नुबाय, मोनफा मोननै बुंनायावनो एबसुआ जुदि एनिथिं एमजिखौ दाय हमबाय, दाय हमनानै जुदि ओमफ्राय नै दा एनिथिं एमजिनि भिडिअखौ नुबाय, रायजोआबो नुबाय। जुदि एबसुआ जुदि नोगोर समाज सिबियारि, गोदोनिफ्रायनो थैस' थांस' जोंनि आबै आबौ आयंमोननिफ्रायनो जेनेबा जों बेखौ मानिबाय। गोजानाव थाबाबो बा खाथियाव थाबाबो बयबो एबसुआनो एबसु। खिन्थु ओरैबायदि खोथायाव दा बुंलांनांगौ जायोदि जेन'बा एबसुआ हिनजाव खारनायखौ मानो दासिमबो दायथ' लायाखै? आजां गाजां हाबा जाखानाय फिसा फिसौ गारनानै खारो, बेखौ मानो एबसुआ दायथ' लानो हायाखै दाबो? बर' समाजखौ एबसुआ नायाखै नामा? एबसुआनो गासिबो नायजोबो। दा बर' समाज होननानै बुङोबा एबसुआखौनो होननांगौ जाहैबाय। एबसुआनो दैदेनो। दा बेखिनिखौ लानानै आं बुंनो नागिरदों। जोंनि एबसुनि मानगोनां सारमोनहा बे हिनजाव खारनायखौबो होबथानांगौ। जोंनि बर'खौल' ससियेल मिडियायाव नुयो, सामफ्रामबो बड'लेण्ड बुब्लिनो माबायानो मा होनो बेखौ, टाइम्स बड'लेण्ड बिदिनो निउस बेयाव नुयो। खिन्थु दासिमबो हिनजाव खारनायखौ मानो होबथानो हायाखै जोंनि मानगोनां गिदिर गोलाव एबसुआव थाग्राफ्रा? मानो हमथानो हायाखै? सानसेयावनो बेसेबां खारो? सानै साथाम खारो। हमथानांगौ दा जोंनि मानगोनां सारमोनहा, एबसुआव थाग्राफ्रा। मारैहाय होनोबा दिफेन बर' सारा मानो जेबो बुङाखै हिनजाव खारनायनि सोमोन्दै? खिन्थु जोंनि जाथियाल' खारगासिनो दङ, बर' हारियाल'। मारैहाय खारबाय थाखो? मारै खारबाय थानो मोनखो? जेबो गोख्रों गैया जोंनि बर' समाजाव दा। नंखाय बाखायावनो दावराव जायो। संसार जानायखौ सानगोर, दा संसार जानायखौ सानाखैना दिफेन बर' सारा? मानो सानाखै? आजां गाजां हिनजाव खारगासिनो दं। गोदो बिदि नङामोन। 2011निफ्रायसो हिनजाव खारग्रा जादों। मानो खारखो? 2011निफ्राय मानो खारखो हिनजावा? सिगां समाव मानो खाराखै? नै दा 11 थांबाय, 12 थांबाय, नै दा बांसिन जानायनिफ्रायनो जाबाय। दा टेस्टजों 24जोंनो बांसिन हिनजाव खारो दा। मारैहाय जालांनो मोनखो बियो? दिफेन बर' सारा बेखौ एसे खेल लागोन ना लायाखै? आजां गाजां खारो। जोंनि आबौबा सोर? आबौबाव गैला नामा? आबौबाव जेबो सेक्रेटारि, सोरबा प्रेसिडेन्ट, सोरबा माबा गैला नामा आबौबाव? बर' समाजा थैबाय नामा? आजां गाजां हिनजाव खारनाय सामफ्रामबो। बे हौवाफ्रा फिसाखौ लानानै बिखुङाव रे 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 हाजिरा मावनानै मुजिरा मावनानै फिसाफोरनो ओंखाम संहोनानै जाहोनांगौ, लेखा फोरोंनांगौ। बे संसार नामा जोंनि बर'आव? आजां गाजां हिनजाव खारनाय दा। दिफेन बर' सारा मानो सानाखै? जेन'बा दिफेन बर' सारखौल' होना, एबसुनि मानसिया मानो सानाखै? हार जायगायाव एबसु दङ, नोंगौ जों मिथिगौ। गोदो आयं आबौमोननिफ्रायनो गासिबो सोरजिखानाय। जोंलाय दा नै दसे उननि थाखाय, दसे माबा समनि थाखायसो जों जोनोम जाफैनाय। गोदोनिफ्रायनो एबसुआ दङ। गोदोहाय बिदि नङामोन। दा 2023 आरो 24आव मानो इसिबां हिनजाव खारदों? बेफोरखौ खेल लादों? नंखाय बाखाय माबायावसो दा दावराव जागासिनो दं। ड्राग्सआबो मोनसे गाज्रि। हिनजाव खारनाय, ड्राग्स, बे मोननै बुस्थुखौ हमथानांगौ। मानो हमथानो हायाखै? हमथानांगौ। सामफ्रामबो हिनजाव खारनायल' नुयो। जोंनि बर' समाजानो थैजोब्बाय। बर' समाजाव सोर दंबावो? बर' समाजाव सोदांग्राया सोर दङ दा? नोंसोरनो दायथ' लानांगौ दा सारमोनहा, एबसुनानो। ओमफ्राय मानो थाखाय लायाखै बेखौ?
आजां गाजां सामफ्रामबो बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड निउसावल' गासिबो हिनजाव खारनाय गुबुन हारिया होयो नामा हिनजाव खारनायखौ गुबुन हारिया होयो गुबुन हारिनिखौ नुवा 70%आव 5%ल' बिसिनिखौ नुगोन हिनजाव खारनाय होनोबा निउसाव जोंना नै खारबाय होबाय खारलायबाय होबाय उफाय गैया होनांगौबो जायो गावनि फिसा सासेखौ लानानै हाजिरासो मावगोन ना ओंखामसो संगोन ना फिसाफोरखौ बागोन बेफोरबायदि जानानै दङ दा जोंनि बर' हौवाफ्रा बर' समाजाव जोबथा गाज्रि जानानै दङ होनोबा बर' हारियावनो दा खालि खारनाय खारनाय मा जागोन बियो उनाव मा जालांगोन बियो ना प्रमद बर' बुंनाय माबाया सुबिजालेना जोंनाव साबसिन मोनबाय बिटिआरआव मारैहाय जाखो बे बोरैहाय जानांगौ बर' समाजा जोंना अबेहाय थांखो मेगना गैला नामा जोंना बर' समाजा आजां गाजां खारनाय सामफ्रामबो खारनाय मारैहाय बेफोरबायदि जालांखो नंखाय बाखायावसो दावराव जायो जोंनि मानसिफ्रा नाथाय नांगौसिमाव रावबो गसङा नायदो दा आजां गाजां थाखो थाखो हिनजाव खारो थाखो थाखो दोनखारो बे हिनजावफ्रा बबाव दंहैयो हौवाया बबाव दंहैयो बेखौ सोरबा नागिरदों नामा जोंनि बर' समाजाव जोंनि गभर्नमेन्टआबो नागिराखै सोरबा बर' समाजाबो नागिराखै खिन्थु एबसुआव थाग्रा सारमोनहा एसे दायथ' लानांगौ बेखौ बर' समाजा बिराद गुरुं जाबाय बेनि थाखायनो दा खारबाय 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 थायो हौवाफ्रा मावनानै जाग्रा हाग्रानि फिसा होनो हौवाफोरखौ ओमफ्राय फिसा लानांगौ ना हाजिरा मुजिरा मावनानै जानांगौ दे सोरबाया दङआनो जाबाय सोरबाया गैया हाजिरा मुजिरा मावनानै जायो बेसारा फिसा सासेखौ लानानै मा मावनानै जागोन बे दिनावनो हाजिरा मावहैयाबानो ओंखाम गैया बे हाजिरा मावहैनांगौ होमबा फिसा लाबाय थानानै जोंनि संसारा जागोन नामा बेखौ सानगोना सानाखै जोंनि एबसुआव थाग्रा सारमोना आरो जोंनि बर' समाजाव थाग्राफ्रा बर' समाजनिया बिराद खम जाबाय फोलौरिया जाबाय मेगन गैला हिनजाव खारनाय हौवा खारनाय गावनि सानै साथाम गथ'खौ गारनानै खारनाय खालि नुयो खारबोबायनो बिदेशआव खारबाय गुवाहाटियाव खारबाय अबेबा बेंगलराव खारबाय तामिलनाडु खारबायनो अबेबा मुम्बाइआव थांबायनो सोरबा चेन्नाइआव थांबाय सोरबा हायद्राबाद थांबाय बिदिल' खोनायो नाथाय बेंथानायखौ जोङो दासिमबो नुवाखै खय एकजन हमो खय एकजन हमनायाव बिदि हमनानैल' जाया फोलौरिया हमनानै जाया गासिबो टाइट थानांगौ ट्रेननि बासनि गासिबो टाइट थाजोबनांगौ आरो गामियाबो एसे मोजाङै माबा लानांगौ बेखौ दायथ' लानांगौ जाय मानसिखौ नुबाय थादों सोरजों एसे माबा मोनथिनाय बायदि बेफोरबायदिखौ थाब हमखानांगौ जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि गैला दा गोदोनि आयं आबैमोननि माबाफोरबायदि गैला मथा मथि 2010निफ्राय 24सिमाव बांसिन हिनजाव खारबाय दा गावनि न'खरखौ गारनानै गावनि फिसायखौ गारनानै बिराद लासिं सिं बाथ्रा दा सामफ्रामबो जोंनि बर' हारियाल' नुयोलै रायजोफोर बर' हिनजावा नै खारलायबाय मास मोननैनि फिसा दंमोन बा आराय मासनि फिसाखौनो गारनानै खारबाय 2.5 बोसोरनि फिसा 3 बोसोरनि फिसा 8 बोसोरनि गथ'आ स्कुल हाबफुनायखौनो मामि दा फैगोन होननानै थगायलांग्राफोर दङ दा जोंनि बर'आव बाजैमोन बर' हिनजावफ्रा मानो बेफोरबायदि जानांगौ संसाराव हाबबाय जेब्ला मानो बेफोरबायदि खारनांगौ खारग्रायाबो साननांगौ आरो जोंनि बर' समाजा टाइट नंला दा गोदोनि बायदि नंला हमनांगौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो कमेन्ट खालाम लोगोफोर गोजोनबाय।